गरेस्वर थांनाय लामा लोगोफोर नै गामोना नायलांबाय था भिडिअखौ। गरेस्वर बाजारनिफ्राय फैबाय जों न' फारसे थांगासिनो। नै जोंनिया बाबुआ मा मा लाखो बाबु? ओ बाबु मा मा लाखो? गरेस्वर थांनाय लामा न'आव जों थांबाय थादों गरेस्वर बाजारनिफ्राय फैखांबाय। थाइगिर बिबारनि आगै दखना गाननानै बाबुआ सलायगासिनो जोंनिया साइकेलखौ। मा रखम बाबु खबरा? खबरा माब्रै? सलायनो हागोन ना हायाखै साइकेला? साइकेल सालायनो हागोन ना हायाखै होनदों? साइकेल सालायनो हागोन ना हायाखै? सालायनो हायाबालाय बोरै खारबाय थादो गारिया। थाइगिर बिबारनि आगै दखना गाननानै गरेस्वर बाजाराव थांदोंमोन। लामाया इफोरबायदि मोजां जाबाय आरो बरिया साइकेल सलाया टेनसन गैया आरो सलायलांबाय था साइकेला। सिगांसो एसे गाज्रिथारमोन लामाया। दा एसे मोजां जाबाय लामाया। नैथि फोथार दुब्लि बिथिंबो बरिया सोमखोर सोमखोर समायना। जोंनिया बाबुआ नै फैगासिनो। गाबोन शिब फुजानि बाजार मा मा लाखोथाय आपेल आंगुर बुट मा मा लाखो बाबु? मा मा होयो? दे थालिया खै जाबसि लाखो आरो भांखौ लाखोना लादिया नोङो? आं लाबाय गांजा लाबाय। गानजाबो लाबावदोस'? वाह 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 बाबुआ गाबोन हख्लायगोन आरो न'? बाबुआ मारिगोन गाबोनो। गोदोर जागोन नामा फुजाया? गिदिरानो। केपासिटिया माबायदि बानायदो टारगेटखौ? आर'ज दोङो नामा शिबनि आर'ज? आर'ज गैया नाम दों। नाम दङ? नामा बबेनि लिरदो? नामा रोङियानि लिरनाय जादों। रोङियानि बा रायस थांबायलै नोंनियावनो थांनांसिगोनलै। थरानि दोङो थरानिखा कम्पिटिसन दोङो ना कम्पिटिसन ब कम्पिटिसनबो दंलायो आरो बा दांबायदो नै खिनिया आरो सि सि ब्लक शिब मन्दिर गाबोन फुजानि थाखाय साफायदो आरो नै दिनै गरेस्वर बाजारा धामाका थालियाबो 50 थाखा आखि थालि गोमोना आपेल आंगुर बायनो हाया आपेल किल'सेयावनो 200 थाखा नांनाय मानि होगोन आरो न' कास्टमारा जिमान थायो इमान
मानो कम्पिटिसन फार्स्टआ बेसेबां थांगोन बुरैफोरा बेसर फुदों इथिंबो दोङो बर' गामि नैबे खिनाखौ बागदावबा बुङो लामाया टेनसन गैला आरो बरिया जाबाय पाक्का सलायबाय था गोसोबायदि गोसोबायदि सलायबाय था फै इखिनियाव नङाबा इखिनियाव फैलै नङाबा इथिं थां जोंनिया लोगोआ हासुनो ओंखारबाय नुनुआ बेरां बेरां जादों पाइपआ बेरां बेरां जादों बाबुनिया बेरथारसिगोन नामा बाबु बै रेस्टुरेन्टनि थिखांदों नै थिखांदों बाबुआ हासुनो थांदों ओइनिजा ओइनो इजा आरो इथिं हासुगासिनो खोमसिसि इमान गोबाव हासुयोना बा दे जायाखै नैबे जोंनि पालसार 225 नैबे आरो स्कुटि दे फै है ओंखाम उखैसोबायलै लायनोसै जोंनिया पालसारखौ सलायलायनोसै नै सलायलायबाय ब्रां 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 नोंथांमोननो थाखाय आं लामाखौ देखायनाय जाबाय नै गोदोहाय दग्रा दग्रिथारमोन लामाया गरेस्वर थांथावा फैथावा सारकेलखौनो सालायनो हायामोन Arbu Babu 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 गारथ्राखै लेलाला जालायथारबाय मानसि लेलाला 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 जाथारबाय बाबुआ जोंनिया बाबुआनि ओंखाम उखैनाया लेलाला जाथारबाय थाबाया थाबोनानो गारि फैदों गारि ओइथिं ब्लक अफिस
जोंनि न' सहैनोब्लासो बेसेबां मोजां थांना नायलांबानो जाबाय लामाखो। बेथिं फख्रि दङ नै। बेयावबो जागोन गाबोन शिब फुजा। बेयावबो जागोन शिब फुजा। नै बेंग्रा मासि गाना हो गाना हो गाना हो। मोनबाय नै थिथांगाबारि मोनगोन बागदाव दलफारा। उनखि थांबा जों गेलेसप खातपारा हाग्रामारि गामि मोनगोन। दारखुसि मोनहैगोन गावरुवा मोनगोन। सानै सिख्लाखा फैदों। बरानि भिउखौ खामुखिना लेला जालायबाय नै। बेसेबां बुरजा उखैखो ओंखामा? बेदर लागोन ना लादिया? बेदरालै बेसे लाखो? बेदरालै 1.5 लिटार किल' ना 1.5 लिटार? गथाना रोसि बेदरा। बेदरा रोसि आरो मा संब्ला रोसिलै? दे गान रोजाबनो बाबु दे गान रोजाबलै दे। आग्लानि रोजाबनायफोरा लावखार गुमनायफोरनियालै लावखार गुमनायफोरनिया दे। लावखार थानायावलै दे दे। आसिनाखि भाङा फुटा आसिनाखि भाङा फुटा बेटारिनो दे। आसिनाखि भाङा फुटा लहा बेटारि दे। देलाय है इदिबा गान नाङालै दे। आसिनाखि भाङा फुटा लङा बेटारि बाजारि मेजाम सिगां नोंसोर खुसेर लाबोबा मा रखम मोन नैबे लामाया नोंसोर बेफार खालामबालै? गारि नङाबा मा खालामनो हाया?
खेला बोबालै दा मोजां जाबाय आरो न' दा बरिया जाबाय आरो लामाया न' बेफोर जाना दालाय उफ्लि उफ्ला थेलाखौ बोयोमोन आरो न' बेनिफ्राय मा होनो दा मोजां जाबाय आरो न' लामाया टेनसन गैला आरो न' गोसोबायदि साइकेल सालायनो हानाय जाबाय न' गारिबो जामदों मानसिबो जामदों थेलाखौ जों आन्थुसे गाहामाव हाब्रु बोयोमोन जों न' खुसेर फाननो फायबालै गारियानो थाङामोन न' गारियानो थाङामोन दासो डेभलपमेन्ट जादों di sulainaw alian nama नै Citangbaha Longbari गामि मोनगोन जों दा लोगोफोरनि नारामारि मोनसिगोन नारामारि गामि नारामारि गामि मोनसिगोन डेन्जार जर सलायलांदोलै फख्रि दङ इयाव ना गिदिर गिदिर दङ फख्रियाव बरिया बर' गामिनि खिनिया बेसिमबो फख्रि दं मोनसे बेखिनिया माने बर' गामि गोजा एसे ससे थाङोबा मुस्लिम मोनगोन आरो मुस्लिम गामि लगाओ बाबू लगाओ नैयावबो गाबोन जागोन शिब फुजा मन्दिर शिब मन्दिर
बराया जाबाय गरायसर थांनाय लामाया टेनसन गैला सिसि ब्लक जाजोब्बाय थाव मोनो Yan yürü.